मोनफैबाय नै NGO-खौ बेनो नै NGO अफिसा मा मोनलाङो नोंसोरनोथ' देखायनोबो हानाय नङा लोगोफोर मानो होनोबा बाहाय उसुबिदा जायो। गिदिंलाबायफैलायबाय लोगोफोर बारना गिदिंदों नै प्लास्टिक दुंग्रा गोजाथार रिदिरिदांनो थाव दुंग्रा गोजाथार गामिया बेनो गामि गोजा गैया मालाबो नै लोगोफोर दाबो एसेल' नायनोसै दा मा मोनलाङो रौमारियावबो हाबफैबावनांगौ रौमारि NGO-आवबो दा देखायलांगोन लोगोफोर बेखिनियानो बेले बोख्लायदों ओमफ्राय आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो नै ओंखारलाङिसैलाय दैलि थांनांगौ जायो थाङाबाबो जायाना नै न'निफ्राय दासो ओंखारनायदों लोगोफोर सिलायनि गारि ओंखारलाङिसैलाय अबाव मोनो अबाव मोना नागिरलाबायहैनोसैलाय सान्दुं गोसाजों माजों बिराद थोयोलै आयौ माथो दांनोबो हालालाय देनजारलै गरमा थिं रोबाथाय बिराद मोजां बिसिनो थिं रोजाबा एसे दिगदार जायो बार फैलायखौब्रा नोंनाव बार नांहैदों हा अबे लहा बे नाङालै आं इसिबां गिदिर लहाखौ लांनो हानाय नङा मोजां सान्दुंनो माथो बेलाय बुरला जालासो जाजोब्बायसो